बिटिसिनि सिप हाग्रामा महिलारिया 5 लाख रां फैसा नलबारि जिल्लानि सिङाव थानाय मुलुग खाख्लारिनो दैथायहरो। फरायनायाव आखा-फाखा एबा फरायनो गोसो थायोब्ला दिनैनि समाव अनसायग्रा सुबुंनिबो आंखाल गैया। बिनिनो बिदिन्थि नुनो मोन्दों मुलुग खाख्लारिनि बेलायाव नलबारि जिल्ला हादलि गामिनि दिनेश खाख्लारि आरो बिबारि खाख्लारिनि आंगो फिसाज्ला मुलुग खाख्लारिया बावैसो खुंजालांनाय जि आनजादनि सायख' आनजादाव उथ्रिसार जानानै फरायनो सायख'जादोंमोन। नाथाय दुखुगोनां बाथ्रादि गोरिबजों नाख्रेबजाना दिनेश खाख्लारिया गावनि आंगो फिसाज्ला मुलुग खाख्लारिखौ फरायहोनो गोबां रांनि आंखाल नुजाथिदोंमोन। नलबारिनि मुलुग खाख्लारिया झारखान्डबादि धनबाद आइआइटिआव एडमिशन मोन्दों आरो दिनै 24 जुलाइआव बिपिएफनि मोनसे हानजाया फैनानै बिटिसिनि सिप हाग्रामा महिलारिया बिथोन हरनाय बादियै 5 लाख रां फैसा नलबारिनि मुलुग खाख्लारिनो हैनो थाखाय दैथायहरो आरो थिग बेबादिनो दिनै फुंनि 9 रिंगायावनो नलबारिनि जिल्लानि सिङाव थानाय मुलुग खाख्लारिनि न'आव नुजाहैयो आरो बिटिसिनि सिप हाग्रामा महिलारिया 5 लाख रां फैसा हरनायखौ मुलुग खाख्लारिनि बिफा बिमा आरो बिथांनि नखराव गथायहोयो। मुलुग खाख्लारिया झारखान्डनि धनबाद आइआइटिआव एडमिशन मोन्दोंमोन आरो बिथाङा फरायनो थाखाय रांखान्थि हालोदा मोजां नङा। बिमाया मैगं फानो आरो बिफाया पेन्चार स्कुलनि फोरोंगिरि। न'नि रांखान्थि हालोदखौ मोजां नङिखौ मोनथिनानै बिटिसिनि सिप हाग्रामा महिलारिया 5 लाख रां फैसा नलबारिनि जिल्लानि सिङाव थानाय मुलुग खाख्लारिनो दैथायहरो आरो दिनै बे अनसुंथाइखौ लाइमोन बिपिएफनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा मुलुग खाख्लारिनि न'आव फैनानै रांनि अनसुंथाइखौ गथायो। रांखौ गथायनाय समाव मुसलपुर जिल्ला बिपिएफ आरो बिएसइउनिबो गोबां मावथिफोराबो नुजाथिदोंमोन। दाखालि मिडियायाव जिहेतु आंनि फिसाया थारमाने आइआइटिआव सिट मोन्दों होननानै आं फोसावदोंमोन आरो बे खोथाखौ बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मिथिनानै बा नुनानै आंनो जि बै थाखा फैसा आंखालनि समाव बा गथ'खौ एडमिसन होनायनि आंखालनि समाव बिथाङा जिखिनि एमाउन्टनि रां अनसुंथाइ होबाय बिनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा आं साबायखर बावबाय जोंनि न'खरनिफ्राय आरो इयुनाव बिथांनि जिथु खामानि मावनाय माबानायफोरा जाहाथे खामानि दांनाय मावनाय आरो समाजनि खामानि मावनायफोरा जाहाथे समाजनि मेगनाव मोजाङै नोजोर गोग्लैयो बेखौनो आं मिजिंथिबाय बिथाङा दिनै जिहेथु जोङो नन बिटिएडिनि बाहेरनि थेवबो बिथाङा सासे बर' गथ'खौ बा बर' फरायसाखौ फरायनायाव मदद होनो जि आगान सुरदों बिनि थाखाय बिथांखौ थारमाने जोङो जोंनि न'खरनिफ्राय रोजा रोजा साबायखर होनायजों लोगोसे बिथाङा जि जाथिनि बागै एसेबां सानदों बे एरियाखौ लानानै सानाखै बर' हारिनि बागै जि सानदों बिनि थाखाय बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावनाय जादों। কিন্তু মোৰ আৰ্থিক ইমান অৱস্থা ভাল নাছিলে মোক তথাপিও মোক বহুত সহায় কৰিলে মোৰ বিদ্যালয়ৰ তৰফৰ পৰাও আৰু গুৱাহাটী বড়ো এছ'চিয়েশ্যনে হওক আন বহুত মানে আৰু সংস্থা আৰু মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰিদা আৰু মোৰ স্থানীয় বিধায়ক জয়ন্ত মল্ল বৰুৱা দেৱক মই মানে ধন্যবাদ জনাইছোঁ। এতিয়া মোক মানে মই এতিয়া অলপ পিছত মানে যাই আছোঁ ঘৰৰ পৰা আৰু মোক বৰ্তমান হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ তৰফৰ পৰা মোক 5 লাখ টকাৰ আৰ্থিক সাহায্য দিয়া হৈছে পঢ়াৰ কাৰণে। ইয়াৰ কাৰণে কি ক'ব? মই তেখেতসকলক মই চবকে মই বহুত ধন্যবাদ দিছোঁ।